Hello guys, खुलुमबाय, welcome back to my YouTube channel Basic Creation नोंथांमोनखौ बयखौबो गुरै बरायबाय। दा दं जों दै गेजेराव नै लामायाव दं, लामायाव मार दैबाना जादों। ओइनो नाहरलाय एकदम पुरा दैबाना। लामाखौनो लोमजोबथारबाय, इयो पुरा आं दा थानाय जायगाया लामा, इनिफ्राय ओरै थांनाय, ओइ जोंहा थांनाय लामा पुरा दै लोमजोबबाय। इयो बारि, न'खरनि बारि, इयो ओइ न'आबो लोमसिगोन दा मोनायाव हरसे हाबा न'नि सेथ्लाया लोमजोब्बायानो, बिथाफोराबो लोमगोनानो दायो लासै जुदि हायोबाथाय, अखा हायोबा। What are you mean, bro? Dwi Bana, iya pura lama men. Iya dolong. Mar getu nih besang getu jade nai. Tabelang mata. Lama ya nih eseng getu jade. Lama nih mensi dolong bisa men iya. Ikisi hari tangjaya izingbo gami dongmen suse. Iya lasi. Pura full zubai. बंफाङाबो इजोंबो ओरैनो मथारि बायदि लामा दंमोन बाङाय फिसा। ओइयाव न' दं, पुरा लोमजोब्बाय न'आ ओइनो खिजा। आं दा इखै बारलांनो हाथ'नाय नंला, मार गोथौ।